खुलुमबाय गिबि गिबियावनो आं दिनै बड'लेण्ड सानखौरां चेनेलखौ नायगिरि रायजो राजा नोंथांमोननि सिगाङाव आङो सिबिनायखौ जासिहरबाय लोगोसे गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान बोसोरनि थाखायबो बरायनाय थाबाय दिनैहाय आं चिरां जिल्लानि बाजाराव बे सानथालि बाजारावहाय दिनै बोसोरनि जोबथा दिन हिसाबै मोनसे बाजार जादों बे बाजाराव गोबाङैनो अमा बेदरनि हारा बुरजायै ओंखारदों होनदों आं बेनिखायनो दिनै अमा बेदरा माबायदि ओंखारदों बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आं खोन्थानो थाखाय आखायाव लादों दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जायो दिनै अमा बेदरनि दामा मा रोखोमै थांगोन थांनाय बोसोरनि बायदि थांगोन ना एबारनि बेलायाव जे खम रेटआव मोननो हागोन बेनिखायनो बेफारिफोरनि सिगाङाव आं फंनैसो सोंनो सानदों केमेरा पार्सनखौ आं बेफारिफोरनि खाथिसिम लांनो थिनदों आच्चा दिनै जे गोदान बोसोरखौ बिदाय होनाय दिन बे गोदान बोसोरखौ बिदाय होनाय दिनाव दिनै बाजाराव अमा बेदरनि रेटआ बेसेबांसिम थांगोन बेदर Jujur ke Pak? Muria. Malah dunia saya lagi sana. अमा बेदराथ' फानग्रा आरो 300 करै रेट दाननानै जोङो फानहरो जोङो 300 करेनो लाबोनाय जायो फाननाय समाव जोङो खमनि फाननांगौ दा बेखौ बोरै खालामनांगौ जोंहाबो बेफारि लोगो दङ बिसोरनि माबाखौ बाजार समाव मिरि फानलांबाय थायो ओमफ्राय दैलि बाजाराव बे कमिटि दानाय रेटजोंनो जों फाननाय जागोन ओमफ्राय जिखुनु आं बाराखौ बुंनो गोजोननाय थाबाय बुंदों जे दिनैनि बाजारा जेखि जायामानो इयुनावहाय बे बाजार जोबखांनायनि उनाव जेरैखि 300 थाखा दामै पार केजि हिसाबै फानो बेखौनो बिथांमोना बुंदों दिनै मोनथिनानै लानि जे दिनैनि रेटआव बे बाजारनि रेट बे बेसेबांसिम थांगोन आरो माखासे बेफारिफोर आरो गामिनिफ्राय लाबोनाय सुबुंफोरनिफ्राय आङो फंनैसो सोंनो सानो दिनैहाय जे बाजाराव अमा बेदरनि रेटआ बेसेबांसिम थांगोन 200-250 माथो दामाखालि बोसोराव माबायदि ओरैनो गोदान बोसोरनि अनगायैबो दस्रा बाजाराव माबायदि फानोमोन 300-आनो फानो जोङो गोजोननाय थाबाय 300खौनो फानोमोन होनदों दा आरो जों बेफारिफोर दा गामियारि फानग्रा बिथांमोना मा बुङो अमा बेदरनि दामखौ आच्चा दिनैहाय बे बोसोरनि जोबथा होननानै बे सान्तिपुर बाजाराव बे अमा बेदरखौ फानदों बेखौ दिनैहाय माबायदि दामै फाननो हागोन आसा खालामदों फाननो हानाय नंला नोंथां दस्रा बाजाराव माने निउ इयारनि बाजार नङालासिनो दस्रा बाजाराव माबायदिहाय माने दामखौ फानोमोन बे बाजाराव 300 आवगायलांनि मा दाम होयो जायगा हगारना फाननो हायो बायनो हायो
दिनैहाय जे गोदान बोसोरनि नामै जे सान्तिपुर बाजारा जे जोबथा दिनै बिदायनि बाजार गोदान बोसोराव फैगासिनो गाबोन बे बाजारावहाय दिनै अमा बेदरनि हारखौ गोबाङैनो ओंखारदों होननाय खोनादों दिनैहाय जे मा रोखोमै मा दामाव बे दिनैनि बाजाराव फाननो हागोन अमा बेदरखौ जोङो दिनै 150 थाखा केजियाव फानगोन 200 आइसम 200 150 बेफोरबायदि खम रेटै फाननायाव नोंथांमोननि थाखाय खहा जायो ना लाब जायो खहा जायो होमब्लाबो उफाय गैया बाजारनि हाल सालखौ नायनानै फाननांगोन गोजोननाय थाबाय बिथांमोना सोरबा 200 सोरबा 250 सोरबा बिदिनो जेसेबांखि हायो बेबायदिनो फाननो थाखाय नागिरदों दा आङो दिनैहाय जे बे दिन्थिनो थाखाय आं खावलायदों जे दिनैनि बाजाराव माबायदि अमा बेदर ओंखारदों Này thế nào nữa phải ăn? Uma bazar